बर'नि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों सरकारा बे जाबाय दुखुनि खौरां आं नोंथांमोननो बुंनो नागिरनाया बर'फ्रा खौसे जानांगोन रायजोफोर सम सफैबाय जेब्लासिम बर'फ्रा रायजो मोना जिरायनानै थानो मोना रायजोफोर दा इउपिपिनि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थिनि सिगां जेरैबादि प्रतिश्रुति होदोंमोन बे मोनसेबो मावनो हायाखै बिटिसिआव जाय बिथांमोना जार्नालिस्ट हिसाबै सान हर एस ए मिडिया हिसाबै खामानि मावदों बिथांमोननो इउपिपिएल सरकाराव फैयोब्ला 6 मासनि उनावनो 10 कोटी जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव फैसा होगोन होनदोंमोन दा सों नों बिटिसि ओनसोलनि सोरबा सासे जार्नालिस्टफोरा 10 कोटी फैसाखौ मोनबाय नामा आरो बेबादिनो बहुत मिसा खोथा बुंदों बिथांमोनहा जे आइजोफोरनो 75,000 रां होनायनि वान भट वान जब साफ्रोमबो फरायसाफोरनो साख्रि बाख्रि होगोन होननानै दा नाथाय बिथांमोनहा बेफोर प्रतिश्रुतिखौ मावाखै बिथांमोनहा मोनसेबो मावाखै आरो दिनै जुदि बिटिसिआव नायोब्ला इउपिपिएल सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे कलेज इउपिपिएल सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे इउनिभार्सिटि इउपिपिएल सरकार मावनाय जिखुनु जाया मोनसे हस्पिटाल इउपिपिएल सरकार मावनाय जिखुनु जाया गोदान मोनसे गामिनि दालां एग्जाम्पल हो दा इउपिपिएलआ एग्जाम्पल होनो हाया ओंखायनो बिथांमोनहा मिनिंलेस खोथाफोरखौ बिथांमोनहा बुंबाय थायो ओंखायनो बिथांमोनहा बुंबाय थाथों मिनिंलेस खोथाफोरखौ नाथाय रायजो राजाया जानसि खाफ्राबाय आरो रायजो राजाया मिथिगौ बिटिसि ओनसोलना जे फैबाय थानाय समाव बिथांमोना बिपिएफनो भट होगोन आरो फैबाय थानाय समाव बिपिएफआ 100% सरकार दागोन मानोना इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा मिसा खोथा बुंनायाव बिराद एक्सपार्ट आरो बिथांमोना अनलि मिसा खोथाल' बुंनो हायो दा बेखौ रायजो राजाया गोरबो बिख्ला हाबखांजोब्बाय दिनै बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामनो नांगौ स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज जानायनि खोथाखौ बिथांमोनहा बुङा एनडिपिफोरनि केसा पार्मानेन्टलि जोबनो नांगौ बे खोथाखौ बिथांमोनहा बुङा रन्जन दैमारिखौनो एनडिपि होनना सानदों बारग' एनडिपि होनना बुंब्ला बे रन्जन ग्रुपनिल'सो रावनिबो गैया बिथांमोना हाल्ला खालामना जानो खारन बिथांमोनहा एग्रिमेन्टनि गासैबो बाथ्राफोरखौ बुजियाखै बिथांमोना कलेज इउनिभार्सिटिखौ सरकारि खालामा बिथांमोना सेंग्रा सिख्लाफोरनो लाइमोनफोरनो साख्रि होआखै बिथांमोना बिटिआर रेकर्डनि गेजेरजों माखासे दफा दंमोन बेफोरखौ मावफुंनाय कलेज इउनिभार्सिटि गायसननाय बेफोर बबाव थांखो दा बिसायख'थिनि सिगां गोबां खोथा बुंदोंमोन दा बेफोर खोथाफोरखौ बिथांमोना बुङा दा फेरेंगा मानाव गेदेर बिथांमोना बायदिसिना सोरखौबा अपमान खालामनाय सोरखौबा लाजि फोनांनाय बे इउपिपिएल सरकारा रायजो राजानि मोजां खामानि मावनो रोङा ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो रोङा बिथांमोना सोरखौबा अपमान खालामनाय सोरखौबा डाउन देखायनाय बेयाव बिथांमोना बिराद अस्ताद मा होनो एभिडेन्स जे इउपिपिएलफोरा मा मावदों बिसोर खुगायाव बिराद मावबाय बिथांमोना खुगायाव इउनिभार्सिटि गायसनबाय बिटिसिआव बिथांमोना खुगायाव गोबां सेंग्रा सिख्लानो साख्रि होबाय बिथांमोना खुगायाव लामा दालां बानायबाय नाथाय बेयाव बिथांमोना एग्जाम्पल होनो हाया एग्जाम्पल हो नोंसोर बबेखौ मावदों खालि बिथांमोना फिउचार इम्पसिबल टेन्सखौल' बुंबाय थायो जे जों मावगोन आरो बेयाव 5 बोसोरा थांसिगोन दा ओंखायनो बिथांमोना खुगायाव बुङो हापाट्टा होबाय खुगायाव बुङो लामा बानायबाय खुगायाव बुङो दालां बानायबाय खुगायाव बुङो इउनिभार्सिटि कलेज गायसनबाय खुगायाव बुङो साख्रि होबाय होननानै खुगायाव बुङो बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होबाय होननानै दा ओंखायनो बेखौ रायजो राजाया मिथिगौ ओंखायनो जों खुगा बुङा रियेल खामानि मावनायखौसो रायजो राजाया लुबैयो सिल्ली एमएलए कन्स्टिटुएन्सियाव मोनबा बिटिसिनि समष्टि गोलैयो निसिमा काजलगाव चिरां दुवार 13 चिरां आरो सालाखाथि बे मोनबायाव थांनाय एमपि इलेक्सनाव जोङो मोनथाम देरहादों मोनबा बिटिसि समष्टि गोलैयो सिल्ली समष्टिनि बाय इलेक्सनाव मानो होनबा पुरनायावसो जागोन नालाय गोदानाव जाया पुरनायाव बे पुरनायाव जोङो थांनाय एमपि इलेक्सनाव एमपिआव जेनदोंब्लाबो जोङो मोनथाम समष्टियाव जों देरहादों ओंखायनो रायजो राजाजों मोनथामाव देरहादों मोननैयाव जों एसे खमाव थादों ओंखायनो जोङो दा मोनथामाव बारा देरहानानै जों दंखायो ओंखायनो जों आसा खालामो जोंनि बिपिएफनि प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि मावथि बिथांमोना सान हर खस्थ' मावगासिनो दं मैयाबो आंबो सालाखाथियाव मिटिं खालामहैदोंमोन ओंखायनो आं सानो जोङो बे सिल्ली समष्टियाव जे बाय इलेक्सन जागोन बाव बिपिएफनि केन्डिडेटआ देरहागोन आरो रायजो राजाया जिहेतु बिपिएफखौ लुबैबाय ओंखायनो बिपिएफनो भट होनो थाखाय बिथांमोना आथुर जानानै दङ आरो बिथांमोननि गोरबो बिखायाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ पावाराव लाबोफिननानै हाग्रामाखौ पावाराव लाबोफिननानै बे ओनसोलनि आंखाल बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लानि दुखु बे ओनसोलनि रायजो राजानि दुखु बे ओनसोलनि आबादारिफोरनि दुखु बे ओनसोलनि फरायसाफ्रा साख्रि नागिरना मोनाखै बेफोरखौ मोनफ्रोमखौबो फोजोबजोबनो थाखाय फोरोंगिरिफोरखौ मान सन्मानै मोजाङै समाजनि थाखाय खामानि मावहोनो थाखाय आरो जोंनि साफ्रोमबोनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय आरो बिटिसिखौ मोनसे पावारफुल आरो बिटिसिखौ बासायनांगौनि थाखाय
BTC जोंनि देश आरो बे देशखौ बासायनांगौआ साफ्रोमबो BTC आव रायजो जानाय साफ्रोमबो दैदेनगिरि आरो मानसिफोरनि बिबान हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थिया मा होनो BTC बासायनांगौआव जागोन ओंखायनो बियो बाय इलेक्सननिफ्रायनो जागायगोन आरो 2025आ BPFनि जागोन आरो मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा फिन खनसे शिफ्ट जाफिनगोन बे 100% जौखोन्दो सैथो बर'नि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों सरकारा बे जाबाय दुखुनि खौरां आं नोंथांमोननो बुंनो नागिरनाया दा रायजोफोर जों जानजि हाबनांगोन सिलाय लानाय समाव गोरोन्थि मावनाय समाव बमा बारुद होनाय समाव मानसि गावनाय मानसि लांखारनाय समाव बिथांमोना जोंखौ सोंखारिबाय आयेन जाबसिनानै होबाय दिनै सावरायनाया सोलिगासिनो दङ मोजां थासारि फैबाय बे मोजां थासारियाव जेरैबायदि आखलखौ भारत सरकार आसाम सरकारा बर'फोरजों दिन्थिनो नागिरदों बेवहाय खिन्थु बर'फ्रा खौसे जानांगोन रायजोफोर सम सफैबाय दिनै जों बिथांमोननियाव सोंलु सोंनांगोन सोरबा हारिनि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों थिगानो दङ नाथाय जोंनि हारिनि 5,000 मानसि बुथारग्राफ्रा बहा खारखो बिसोरखौबो फासि होनांगोन रावखौबो एक्सकिउज खालामनाय जानाय नङा आरो जि खालि फासि होगोन ओइ खालिनिफ्रायनो समायखिरा लानांगोन जेब्लासिम बर'फ्रा रायजो मोना जिरायनानै थानो मोना रायजोफोर जिरायनानै थानो मोना बे जायानो जाथों बियो सासे बर' फिसा दिनै जोंनि गोरबोआ गाबखांदों मा आखल बेलाय इलेक्सनफ्रा सोमावसाराखै नामा इलेक्सनफ्रा मानसि बुथाराखै नामा आलफाफ्रा मानसि बुथाराखै नामा सोर मानसि बुथाराखै आसामनि हिस्ट्रियाव सोरखौ फासि होदों आसाम सरकारा सोरखौ फासि होदों बर' दिनै दिल्ली सरकारा बिथांमोननि एजेन्सिसफ्रा मा खालामदों दिनै नुवाखै नामा बिथांमोना रायजोफोर जोंखौ खुगा गैया होननानै रायजो गैया होननानै आयेन कानुना जोंनि आखायाव गैया होननानै बिथांमोना जा गोसो बेखौनो खालामगोन जों आरो सहायनानै थागोन बियो खुनु दिन जानो हाया रायजोफोर बे खुनु दिन जानो हाया Pramod Boro, he is a very clever in making false promise. Pramod Boro, he is a very clever and he is a very expert on making false promises. Whatever he said before election, he did nothing. He did nothing. He made lots of promises. He said that he will give one vote, one job to every student. But now students are asking where is job, but they did not reply them. And also Pramod Boro said that before election, he said that after forming government, he will give every journalist, those who are working in BTC, they will give that 10 crore. Did journalists of BTC get that money? No. So therefore, Pramod Boro is very expert on making false promises, and now people fed up on Pramod Boro. So now people decided that next incoming elections, people will cast vote to BPF, and every section of BTC, students fed up on UPPL government, teachers fed up on UPPL governments, and those who are businessmen and owner, they also fed up on UPPL government. So I think that whatever Pramod Boro has said earlier, he forgot everything. If he said today, he will do another tomorrow. Before agreement, where we were in Delhi, that time he made lot of promises, but now he forgot everything. After forming government also he forgot everything. When we were in Delhi that time, before the BTR agreement, that time Pramod Boro made lot of promises, but he forgot everything. So therefore, before election also he made lot of promises that he will do this, but he forgot everything. So therefore, in BTC there is no any evidence that this thing is done by Pramod Boro. There is no evidence. They just made false promises. They said that they done 1200 kilometer road, they did these things, but there is no evidence that this thing is done by Pramod Boro. So I don't think so that Pramod Boro keep remember whatever he said earlier. So before elections also he made lot of promises, and now also he making lot of promises, but people fed up on UPPL government, and they have decided in upcoming BTC election or upcoming in and silly by elections, people will ready to vote BPF, and that this is sure that 1000 sure that people fed up on UPPL government, and people fed up the way UPPL behaving, the way UPPL they are telling lie in front of the people. So therefore, I don't think so that whatever Pramod Boro had made promises, he will remember. He forgot me.
We were that time colleague of promote boro.